नोंथांमोननि आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे गेजेर जनाय UPPOनि 6थि से बोसोरारि जथुम्मा आरो 30थि 2 बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद गेजेर जनाय बिथांमोननि हांख्रायनायाव आं बिथांमोननि मेलाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ साबायखर होनो आङो बे मेलाव दानसे फैनानै बिथांमोननि सायाव माखासे बुंफोरथि बुंनो मोननायनि थाखाय आयदाखौ होदोंमोन बिथांमोना गोग्गो न'खर दानाय आइजोफोरनि गोहोम बे बाथ्रायाव आं माखासे बाथ्राखौ बुंफानाय जादों जायनि जाहोनाव जों दिनै गोग्गो न'खर दानोब्ला सासे आइजोआ लेखा गोरों जानांगोन। लेखा गोरों जानानै बिथाङा माखासे गियान बुथुमनानै लानांगोन। गियान बुथुमनायनि गेजेरजों जोङो मोनसे गोग्गो न'खर दानोब्ला जों हौवा आरो हिनजाव सानैनिबो गेजेराव गोरोबनाय थानांगोन। हौवा आरो हिनजाव सानैबो गोरोबनाय थायोब्लासो गंसे गोग्गो न'खर दानो हायो आरो मोजां गथ' गथाय दानो हायो। बेनि सोमोन्दै आं नैबे दिनैनि गेवलां मेलाव माखासे बाथ्रा बुंथिनाय जादों। दिनैनि दिनावहाय बर' आइजोफोरनि जि दानाया गोमालांदों। बे मानि थाखाय गोमालांगासिनो दं? दिनैनि दिनाव बर' आइजोनि जि दानाया गोमालांदों बेथ' सैथो बाथ्रा। बेनि माखासे खारनफोरखौ आङो एसेबां मिथिनो हायाखै। मानोना दिनैनि मबाइल जुगा मबाइलनि सायाव सोनारनानै टाइम पास खालामनायखौ बांसिन नुनो मोनदों। नांगौआवबो मबाइलजों थानाय जादों, नाङैयावबो थानाय जादों। दा बिथांमोना गावसिनि गथ' गथायखौ मोजां आरो साबसिन हामसिन बानायनो थांनायाव बिथांमोना गावनि समखौ माखासे आद्रि खालामदों। खालामनायनि गेजेरजों हयथ' बिथांमोना जि दानायनिफ्राय गोजानाव दं। आं सानो जि दानाय आयदाफ्रा फैफिननांगौ। बे जि दानाय आयदाफ्रा थायोब्लासो जोंनि इयुननि बर' हारिनि माखासे नेरसोनफ्रा थांनानै थागोन होननानै आं सानो।